माबायदि नुगोन दावहा नुगोन ना लोगोफोर दिनैयो नायलांदो आरो दावखाया दावराय जानो फैदों आरोना ओमफ्राय आंनि लुक्सखौ माबायदि नुगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय ओमफ्राय दिनै बेजों लोगोसे इम्परटेन्ट मोनदांथि नोंथांमोनजों शेयार खालामनि जोंनि बर' गथ'फोरा गोबाङानो हयथ' फरायखांनायनि उनाव अबे लामाखै थांगोन बेखौ निजेनो माने हमदांनो हाया उनाव निजेनो माने अबे लामायाव थांबा इयुनाव फिउचाराव मा जाहैगोन हमदांहरनो हाया आरोना स' बिनि थाखाय मोनसे फिसा आइडिया आं होनि जे जोङो बेजोंबो जिउ खुंनो हायो बेजोंबो गावनि लाइफखौ आरामसे बारहोनो हायो न'खरखौ नायनो हायो गावखौ केयार लानायजों लोगोसे पेरेन्ट्सखौ केयार लानो हायो नङा होमबा गतिके गोबां जों नुखादों ससियेल मिडियानि गेजेरजों आं बुंनांगौनि गोनांथियानो गैखाला स' बेवहाय मोजां मोनसे सारा ओरैबायदि मोनसे फेसिलिटि होदों स्टुडेन्टफोरनि थाखाय गतिके नोंथांमोननो जुदि नांगौबा कन्टेक्ट खालाम आरो बेवहाय फै आरो गावनि केरियारखौ दालां आरोना दा आं दङ नैयाव दावखाया दावराय जानो फैदों नायलांदै एसे कुइसन सोंनि सारनिसिम नैना गिबियावनो सारखौ बरायबाय आंनि चेनेलाव ओमफ्राय सारनि नामखौ एड्रेसखौ फोरमायदो अननानै आंनि मुङा देसुं दैमारि आरो जों जे जायगायाव दङ दायो बे जाबाय सिखिरि सोलोंनाय एकाडेमि जोंहा बेनि नामखौ नायनो हागोन बे जाबाय उदालगुरि टाउननि गलमा एरियायावहाय दङ बे जाबाय उदालगुरि टाउननि गलमा सक होननायाव जेडि कमप्लेक्सआव दं दिनै सारखौ आङो नुबाय बेयाव दङ खावसे बयस एन्ड गार्लस गासैखौबो माने दा फोरोंगासिनो दङ ना बिसोरखौ जेनेबा माबा टिचिं खालामबाय दङ ना गतिके आंथ' जेरावबो नुवाखैमोन आरो आंथ' बिदेश बेरायग्राबो नंखाया नालाय लकेलाव बिदि नुवाखैमोन गतिके नोंथांमोना बिदेशनि बायदि फेसिलिटि मोनगोननो बयस एन्ड गार्लस गासैबो बेवहाय सोलोंनो मोनगोन आरो ना सार ओमफ्राय बेजों लोगोसे मा दङ बेवहाय कर्सआ बेखौ बेवहाय जोंहा हेयर ड्रेसिं कर्स दङ बिउटि थेरापि दङ मेकआप दङ बेफोर बे मोनथामनि सिङावहाय गोबां गुबुन लेसनफोर थायो जेरै खानायावहाय कालार स्ट्रेटनिं स्मुथनिं थागोन खानाय ट्रिटमेन्टफोर दङ हेयार काट दङ सिननायफोर बेफोरबायदिनो बायदि रोखोमनि खामानिफोरा सोलिगासिनो आरोना ओमफ्राय सारा ओरैनो दिनै बेसेबां इयार एक्सपिरियेन्स दङ दायोआव फोरोंनायनि आं बे फिल्डआव फैनाया जाबाय आङो 2017आवहाय स्टार्ट खालामदोंमोन 17आवनो बा बहुत इयार होमबा बहुत एक्सपिरियेन्स दङ होमबा ना आं गुबुन जायगायावहाय थाना फैदों आरो बेयाव उदालगुरियाव दायो शिलं फैनाया जाबाय 2.5 इयार्सनि बारा जाबाय बोसोरथाम जानोसै बोसोरथाम जानोसै आरोना ओमफ्राय ओरैनो दा गासै बेसेबांसो स्टुडेन्टसफोर दङ सारनियाव स्टुडेन्टआ दायो 10 सानि बारा दं 10 सानि बारा दं ना बेवहाय जायनो फैनानै गोसो होनानै सोलोंगोन गावनि स्किलखौ डेभेलप खालामनो हागोन बेहानो देरहानाय दङ जिउआवहाय देरहानाय दङ आरो जों नाजाब्ला माखौ हायाना नाजाब्ला गासिखौबो हायो बेनो आरोना दा सारनि जिथुनिखि मावनाय दांनाय हाबाफारि जोंनि बर'नि गेजेराव थारैनो बाख्नायथाव लोगोफोर ओमफ्राय जेनिबो फरायनानै ओरैनो थानाय गथ'फोर फरायसाफोर ना ओरैनो गोदाव सोराव आलां खालां थानानै दङ होमबा बे लामाखौ लाफै सारनियाव मा होनो कन्टेक्ट नाम्बार डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन कन्टेक्ट खालामनानै जेसे हायो मानो होनबा लकेल जायगायावनो बाव आरो बेबो हाई फेसिलिटिनि माने फोरोंनाय नोंथांमोना मोनगोन जेरैबायदि जिउआव लुबैदों बेखौ मोनफुंलांनो हागोन बायदि आरोना लोगोफोर जायखिजाया आं बेखौनो गुसुं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों शेयार खालामबाय नोंथांमोना जुदि इन्ट्रेस्टेड लाफै खावलायहरनाय थाबाय मानो होनबा आं नोंसोर जेनेबा आंनिल' फारसे साना दै आं गासैनिबो फारसे सानो जेरै दा साराबो गासैनिबो फारसे सानदों गतिके नोंथांमोनाबो टाइमखौ बरबाद खालामनाङा बैसोखौ बरबाद खालामनाङा टाइम जि दं स्टेज जि दं बेखौ नोजोर होनानै लाफै आरो उदां जालां बेनो आरो ओमफ्राय लोगोफोर नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाथ'दो दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै गोजोन्थों ओमफ्राय मोननैसो कुइसन सोंनि मोनाव दादा रावबिनि बाक्सानि मा गामि सुमुगातानि इमान गोजाननि सं दा माबायदि मोनदों इयाव उदालगुरियाव फैनानै फोरोंजानो खामा स्टाफ खा आच्छा होमबा माबायानो जाहैबाय टिचारानो जाहैबाय साथाम दं आरो गासै साथाम माने नोंसोरो इसोरखौ
केयार खालामबाय बिसोरो मावो आरो मावो आरो ना आरो बाखि जेसेबां दङ बिसोर सोलोंग्रा आच्छा इदि आरो ओमफ्राय नोंलाय नों स्टुडेन्ट अबेनि हरिसिङा उदालगुरिनि आच्छा बेसे बोसोर बा मान्थ जाखो 3 months जाबाय 3 months जाबाय माबायदि मोनदों दा सोलोंनानै मोजाङानो मोनदों रोंबाय आरो रोंनायालाय रोंबाय मोननैसो बाखि दंबावो होमबाथ' बुहुत आगबारिबाय बे जाहैबाय बिफर लुक माने सिगां नुजानाय आरो ना गोसोम बन्दिनि दाउखाखा बयबो बिदिनो होनखायोबालाय आंहाबो होनना लाबाय आरोलै जोंहा सिस्टारनि खानाया दायो गोसोम जानानै दङ ना बे गोसोम नेचारेल लुकखौ एसे जोङो सोलायनोसै जेरै सिखिरिया गुबुन महर लायो मोनसे एम्फौनिफ्राय बेबायदिनो खालामनानै हरनाय जायो नायनोसै माबायदि आंबो एक्सपिरियेन्स लानोसै ना देखायलांसै नायलां नोंथांमोना दे मालाय मोनदांथिखौ माबा खानायावहाय मा होनो इखो हाइलाइटार हालदै फुनदों लोगोफोरनो माबायदि एक्सपिरियेन्स नोंथांमोनजों शेयार खालामलांगोन नायलांबाय थाबानो जाबाय दै माबायदि नुगोन आंनि लुक्सखौहाय बिथांनि सायावसै माबायदि नुहोगोन दाउहा नुहोगोन ना दाउराइ नुहोगोन ना दाउस्रि नुहोगोन मिथिला आरो बे बुंनाय जेबो जानाय नङा जों सिखिरि बनायगोन सिखिरि नोंनि खानायखौ थारमाने सिखिरि खालामसिगोन मोनदांथिनिखौ एबार सेंग्राफोरा दाउखा बासिबाय थाग्राया र' आंनाथ' मा जागोनथाय मिथिला दाउब'निसो जागोन ना मागोन लोगोफोर आंनि हेयारनि फाइनाल लुक आरो दिनैनि एक्सपिरियेन्स नोंथांमोननो शेयार खालामदों कालार सान्दुंआव जोबदो आरो बिदि कार्लि हेयार माय गड जोबोद समायना एकदम नायनो बयनिबो चइसआ अलग अलग थायो जेरै आंना खानाया सिदा नालाय खेंख्राखौ मोजां मोनो थिग बेबायदिनो दसे खेंख्रा खालामनो होबाय आरो भिडिअ शुट लाबाय आरोना बिथांमोना बुंदों सान्दुंआव फुरा साइनिं होगोन नाथाय दा हरावबो साइनिं जादों आरो बिराद किउट नुदों आरोना खानायखौ एकदम नेचारेल बिराद मोजां मोनदों दा नोंथांमोनासो फोरमायसिगोन माबायदि नुदों बेबायदिब्ला मोनसे कमेन्ट हरदो माबायदि नुदों होमबाना लोगोफोर नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाद'दो दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'सै गोजोन्थों